जों दिनै एसे रायलायनि जे एक्चुअली नोंथांमोनहा दिनै डेका गाभरु जुबসকলে BPF দলৰ আহ্বানত এই বাথৌ খেৰাই ৰিজৰ্টত কিয় আহিছে? Who are youths and what is their role in the politics? ইয়াৰ ওপৰত আমি অলপ আলোচনা কৰিম। ইউথ বুলি ক'লে সাংগঠনিক ইণ্টাৰপ্ৰিটেশ্যনটো বেলেগ। ধৰি লওক আমাৰ BPF দলৰ ইউথ, ইয়াৰ ইণ্টাৰপ্ৰিটেশ্যনটো বেলেগ আৰু বয়সৰ যিটো লিমিট, এই লিমিটটো বেলেগ। আমাৰ 30 বছৰীয়া 25 বছৰীয়া ল'ৰা ছোৱালীও আমাৰ ইউথত আছে। Officially, the interpretation of youth is completely different. এইটো হয় 18 বছৰৰ পৰা 25 বছৰীয়া ল'ৰা ছোৱালী যিসকলে কলেজ গোয়িং, যিসকলে ইউনিভাৰ্চিটি গোয়িং, মানে কণ্টিনিউ ষ্টাডিত আছে, তেখেতসকলক ইউথ বুলি অফিচিয়েলি কোৱা হয়। 18 বছৰनि প্ৰায় 25 বছৰसिम सेंग्राफोर आरो सिख्लाफोरखौ अफिशियली यूथ होननानै बुंदों। दा नोंथांमोननि गेजेराव गासिबो नङाब्लाबो 99% नोंथांमोनहा बे बैसोनि 18 आरो 25 नि गेजेरावनो दङ। गोबाङा कलेजाव फरायगासिनो दङ, गोबाङा इउनिभार्सिटियाव फरायगासिनो दं, सोरबा MA फरायदों, सोरबा PhD फरायदों। दा नोंथांमोननि राजनीतिक र'लआ मा बेखौ जोङो BTCनि कन्टेक्सटआव नायाब्लानो जोंनि समग्र भारत गणतान्त्रिक देशनि सायाव समग्र देशनि कन्टेक्सटआव एसे नायनि। सार्भे रिपर्ट কৈছে আমাৰ ভাইটিসকল ভণ্টিসকল এইটো চাব যে ভাৰতীয় ৰাজনীতিত 18 to 25 years এটা, 25 to 40 years, 40 to 55 years, 50 to 70 years এনেকে ভাগ কৰিছে। আৰু সেইমতে বিভিন্ন দল, ৰাজনীতিক দলবোৰে কোনটো গ্ৰুপ বেছি ভোটাৰ আছে সেইটো টাৰ্গেট কৰি পেলাই কাম কৰে। 18 to 25 years বয়সত 21% of total voters in the country এইটো দেখিবলৈ পোৱা গৈছে। I repeat, 18 to 25 years যি ভোটাৰ আছে এইটো বলে 21% of total voters form হয়। গতিকে এই ভোটাৰ্স গ্ৰুপটো বহুত ডাঙৰ। ইলেকশ্যনত হাৰি যায় 2%ৰ কাৰণে, 3%ৰ কাৰণে। গতিকে আজি আপোনালোকক ইয়াত অকল ভোটৰ কাৰণে আমি মাথা নাই। BTC ৰাজনীতি কি চলি আছে, আমাৰ ৰাজনীতি কি হোৱাটো প্ৰয়োজন, আমাৰ ল'ৰা ছোৱালী আপোনালোকৰ ভৱিষ্যত নিৰ্মাণ কৰিবলৈ আমাৰ ৰাজনীতি কোনটো দিশত লৈ যাব লাগে, এই কথাটো BPF দলৰ দ্বাৰা অলপ গুণক জানি লওক, সেইটো আমি বিচাৰিছোঁ। কোনেও ক'ব নোৱাৰে, ৰাউজে বুंनो हाया যে नोंथांमोननि गेजेराव गाबोन समफोर कोनेबा डाঙৰ नेत्री নহ'ব, डाঙर नेता নহ'ব, कोनेও ক'ব নোৱাৰে। नोंसिनि गेजेरावनो बे हिनजावसाफोरनि गेजेरावनो गाबोन समफोर सोरबाया BTCनि सासे गिदिर दैदेनगिरि, आसामनि सासे गिदिर दैदेनगिरि जानाय नङा होननानै रावबो बुंनो हाया। बयनावबो मोनसे इन्नार फिलिं दङ। बे इन्नार फिलिंखौ जोङो जेब्ला एक्सप'ज खालामगोन, बबे दिगथिं लांनो राजनीतिक भाबै, बबे राजनीतिक फिल'सफिजों जोङो थांनो
बेखौ जुदि थिक खालामनानै लायो आरो खामानि मावलाङो नोंथांमोननि गेजेराव गाबोन समफोर गोबाङा जोंनि बिटिसिनि दैदेनगिरि जाहैनो हागोन कुनु स्कप गैया होननानै साननो नाङा दिनै गोदान मोनसे सोलायनाय फैदों भारतनि राजनितिकआव हिनजाव माहारिनो बोरैहाय स्कप होनो राजनैतिक एम्पावारमेन्ट पलिटिकल एम्पावारमेन्ट बोरै होनो हागोन बिनि थाखाय सिन्था खालामनाय जादों थांनाय बोसोराव भारतनि पार्लियामेन्टआव गासै भारतआव बेसेबां एमपि दङ 543 ना बेसेबांबा दङ 543 नि गेजेराव 35% हिनजावफोरनो होनांगौ होननानै बिल इंट्रोड्यूस जाबाय गतिके बे बिला जुदि आइन जानानै फैयो बेखौ जुदि कन्स्टिट्यूशनाव इनसार्ट खालामनाय जायो जोंनि बे ओनसोलनिफ्रायबो गोबां हिनजावफ्रा जोंना आसामाव 14टा एमपि सीट दङ बे 14टानि जि 35% जागोन बियो एक्सक्लुसिवली हिनजावफोरनि थाखाय रिजार्व जानानै थागोन गतिके बे साइडनिफ्राय हिनजावफोरनि पलिटिक्सआव एन्ट्रि मोननाया बाधा जाला जोंनि एसेम्ब्लियावबो आसामनि 126 जि एसेम्ब्लि सीट दङ बेवहायबो बावैनो पार्लियामेन्टआव जेब्लानो आइन जागोन अब्लानो मोनफ्रोमबो स्टेटआव बे आइना पास जानांगोन पार्लियामेन्टआव जुदि 35% जायो एसेम्ब्लियावबो 35% जागोन 126टा सीटनि गेजेराव 35%आ बेसेबां जायो बियो जोंनि आसामावबो हिनजावफोरनि थाखाय रिजार्व जागोन बेखायनो फैगौ दिनाव हिनजाव माहारिफ्रा नोंथांमोनहा एमएलए जानाय मन्त्रि जानायनि स्कपआ दिनै दरजाया खुला हजम जाखांनायनि उनावहाय बिटिसिआवबो जोंनाव जि 40टा जहाँ समष्टि दङ बे 40टा समष्टियावबो 35% रिजार्वेशननि बेबस्थाखौ बिटिसि सरकारा डेफिनेटली लागोन बा लानांगोन बे साइडनिफ्राय नोंथांमोनहा पलिटिक्सआव हाबनो मोननायनि बे राहाया दिनै रोखा जानानै दं बिनि बादैबो जि जोंहा भिसिडिसि दङ बे भिसिडिसिआवबो जिहेतु बे इलेक्टेड बडी जाहैगोन मोनसे समाव दा जायाखै जेरैहाय पन्चायतआ इलेक्टेड बडी जायो पन्चायतआवबो आसामाव 35% रिजार्वेशननि दा रायलायगासिनो दङ आरो जोंनि बिटिसिआव जोङो जि भिसिडिसिनि रुल्स बानायदों बे रुल्सआव अलरेडि 35% हिनजावफोरनो रिजार्वेशननि थाखाय जोङो अलरेडि लिरखाबाय बेखौ आसाम गभर्नमेन्टनो एप्रुभालनि थाखाय जोङो हाग्रामा महिलारि देबा जेब्ला शिफ्ट जादोंमोन शिफ्ट जानानै बिटिसि सालायगासिनो दंमोन बे समावनो जोङो प्रेरन खालामदों नाथाय बे आइनखौ दासिमबो आसाम गभर्नमेन्टआ एप्रुभ खालायाखै दानि सरकारा जुदि बेखौ एप्रुभ खालामनानै लाबोनो हायो आरो भिसिडिसिनि इलेक्शन जायो अब्ला भिसिडिसि जेसेबां दङ बेनि गेजेराव 35%आ हिनजावफ्रा चेयारमेन जागोन मेम्बार जागोन बे जोंनि साइडनिफ्राय हिनजावसाफोरनो बा हिनजाव माहारिनो मोनसे पलिटिकल एम्पावारमेन्टनि मोनसे जोङो रोखा आइनगत भाबै लामा बानायना दोनदों दा बेफोर नोंसोरनि थाखाय स्कप दा हौवाफोरना मा जागोन हौवाफोरना जि सिस्टेम दङ डेमोक्रेटिक नर्म्सजों दिनै जि सालायजागासिनो दङ बे खान्थिनि जागोन दिनैहाय गोबां राजनितिकआव फैनांगौनि खारन दं बिटिसिआव जेरै जागासिनो दं जागासिनो गैया जोंनिफ्राय नोंसोरो साबसिन मिथिगौ आपनालोকে বেশি জানে আজি বিটিসি রাজনীতি কোনটো দিশত গৈছে ইয়াৰ কাৰণে আমি আকৌ কথা ক'ব নালাগে কাৰণ পলিটিক্যাল এক্সপোজাৰ যথেষ্ট আপোনালোকে পাইছে চিন্তা কৰিব পাৰে আমাতকৈ বেছি এতিয়া ঠিক দিশা আমি যাব লাগিব আৰু কোনটো দিশত যাব লাগে সেই কথাটোকে আমি আপোনালোকক গাইড কৰিব বিচাৰো তেখেতসকলে আজি লেকচাৰ দিয়ে যে ইউপিপিএল চৰকাৰ অহাৰ পিছত
বিটিআর হওয়ার পিছত বহুত শান্তি আহিছে ৰাতি 1টা 2টা 4টা লৈকে মানুহবিলাকে য'তে ত'তে ঘূৰা ফুৰা কৰিব পাৰে বেৰাইলে হায়ে গাড়ীও থাঙ্গা হায়ে টাউনত ফেলে হায়ে একো ভয় নাই ভাল কথা আমি যেতিয়া বিটিসি গঠন কৰিছিলো হয়তো আপোনালোকে সৰু সৰু আছে নসৰ উন্নয়ন দিমত যেবাকি পৰিস্থিতিমত ওরে থাঙ্গা হায়া সাহানি মানুষের কলহা পেলে হায়া দক্ষিণের মানুষ উত্তর পেয়ে যাব নোৱাৰে পশ্চিমের মানুষ পূব পেয়ে যাব নোৱাৰে মুসলিম গাঁৱৰ বড় মানুষ সোমাব নোৱাৰে ভয় খায় রাজবংশী গাঁৱৰ কোনোবা নেপালী আহিব নোৱাৰে ভয় খায় তেনেকুৱা পৰিস্থিতি আছিল এই পৰিস্থিতিটো কোনেও পাহৰি যাব নালাগে আমি পৰিৱৰ্তন আনিছো আমি অকল তিনিটা কথা কৈছো তেখেতসকলৰ দ্বাৰা তেখেতসকলৰ নিচিনা আমি কথা কোৱা নাই যে ইউপিপিৰ সরকার আহিলে আমি বিটিসিটো সুইজারল্যান্ড বনাব অমুক বনাব আমি কোৱা নাই আমি অকল তিনিটা কথা কৈছো মন্থান্দ কথা বললো আমাক শান্তি লাগে আমাক একতা লাগে আমাক উন্নতি লাগে we want peace unity development peace unity development এই তিনিটা কথাহে কৈছো তেখেতসকলে কয় সিহঁতে সরকার হওয়ার পিছতহে শান্তি আহিছে এই গোলাগুলি দিনৰ পৰা হাগ্ৰামা মহিলাৰী দেৱৰ নেতৃত্বত আমি যেনেকৈ সরকার গঠন কৰিলো শাসন কৰিলো প্রত্যেক জাতি বস্তিক সামৰি লৈ বিপিএফ রাজনীতির দল গঠন করা হল ইয়ার দ্বারা প্রত্যেক জাতি বস্তির জাতীয় সমস্যা অঞ্চলের উন্নয়নের কথা দলং রাস্তার কথা স্কুল কলেজ নির্মাণের কথা হসপিটাল বজার নির্মাণের কথা বাঁধ মাথাউরি ইরিগেশন বনোৱাৰ কথা কোনে চিন্তা কৰিছে কোনে কাম কৰিছে মই আজি সাহস আং দিनै সাহস চাই बुङो কৃষকफोरनि थाखाय हालुवाफोरनि थाखाय जोंनि बिटिसिआव इरिगेशन होनाय गैयामोन दै मोनाब्लानो बोरै आबाद खालामनो 274 इरिगेशन जों बानायदों नोंथांमोना लिरनानै ला 274 इरिगेशन जों बानायदों बिथांमोननि सरकार फैबाय बोसोरथाम जाबाय गंसेबो इरिगेशन बिथांमोना दिनै दाजाबनो हायाखै जि लामामोन हयতো क'क्राझारनिफ्राय फैदों नोंथांमोना नैबे हाइवेनिफ्राय क'क्राझार सहैनो 1 घन्टा नांगौमोन दिनै 15 मिनिटाव सफैबाय जोंनि बिटिसिआव कंक्रिट दालां होननाय गैयामोन गासैबो दंफांनि बायरा जिरा माबामोन दालांमोन औवानि दालांमोन जों बेसेबां दलं बानायखो बेसेबां कालभार्ट बानायखो बेसेबां लामा बानायखो 1 किल'मिटार पिच लामा गैयामोन दिनै उदालगुरिनिफ्राय नोंनि संकससिम फैनो एसे खेंख्रा मेंख्रायब्लाबो पिच लामाजों थांजोबनो हायो बियो मा जेबो मावाखै जेबो मावैनिसो जोङो बदनाम मोनबाय निस्मानि सोरबाफोर हिनजावसाफोर दङब्ला सेंग्राफोर दङब्ला हयथ' नोंथांमोननि बिमा बिफाया बुंगोन बे आइ दालाङाव हाग्रामा दालां जानायनि आगोल मा अबस्थामोन फुङाव ओंखारब्ला बेलासियावसो सहैयोमोन मानसि लोमजानाय जुदि बङाइगाव लाबोनांगौमोन लामायाव थैदोंमोन दिनै बे दालां जानायावबो जोंखौ जेबो मावाखै होनना बुङो आइ बायदि दालाङाव जोङो दिनै थुक्राझारावबो दालां बानायदों बे बिटिसिआव जेसेबां दै गिदिरफोर दङ गासैबो जि दालां जादों हाग्रामा महिलारि बिथाङा बानायदों प्रमद बर'आ दिनै बुं नैबे दालांखौ जों बानायदेरबाय गंसेल' बुं 3 বছৰত এটা দলং যদি বনাইছে আমাক কৈ দিয়ক আমাক ক'ব নালাগে এই যে ৰিপৰ্টাৰ ভাইসকল আছে টিভিত কৈ দিয়ক এইখন দলং আমি বনাইছো আপোনালোকে চাব যিটো বিটিচিৰ এচিভমেণ্ট বিটিচিৰ এচিভমেণ্ট কিতাপ তেখেতসকলে উলিয়াইছে এই বিটিচি এচিভমেণ্টত আপোনালোকে চাব আমি বনোৱা যিটো আইটি ভাগ এইটো দি পেলাই আমি বনাইছো বুলি কৈছো এই কোকৰাঝাৰ টাউনৰ যিটো ডাঙৰ বিল্ডিং যিটো বিভিন্ন ডিপাৰ্টমেণ্টবোৰক আমি এটা ঘৰতে অফিচ বনাবৰ কাৰণে বনাইছিল সেইটোকে আমি বনাইছো বুলি এই কিতাপত দিছে বিটিচি সেক্ৰেটাৰিয়েট
সেইটোকে আমি নিৰ্মাণ কৰিছোঁ বুলি তেখেতসকলে এই কিতাপত চপাইছে। হাগ্ৰামা মহিলাৰী বনোৱা যিমানবোৰ দলং আছে সেইটোকে দি পেলাই ডিচিপ্লিন বুলি কৈছে। नोंसोर मिथिगौना जों जेब्ला बिटिसि बानायदोंमोन गंसे एलपि स्कुल दंमोन जोंनाव सरखारि एलपि स्कुल जोंनि साहानि एलपि स्कुलफ्रा गासिबो प्राइभेट गोजामोन नन प्रभिन्सियेलाइजमोन भेन्सार होनना बुङोमोन एमइ स्कुल नोङो दागगारिनिफ्राय लानानै ओरैहाय बिटिनि आमटेकानिफ्राय लानानै नोंथांमोना मोनफा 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 सानो सोरनि दिनाव प्रभिन्सियेलाइज जादों दिनै टेट पास जानाय जोंनि हिनजावसा हौवासाफ्रा आन्दोलन खालामदों माने जोंनि दिनावबो टेट पास जादोंमोन जों गासैबो साख्रि होदों जों माखासेनिखौ रेगुलाराइज खालामलांनो हायाखैमोन बोसोरसेयाव शिक्षा बिभागाव गैयाब्लाबो 400टा पस्ट खालि जायो रिटायार जायो गतिके बे हिसाबै साक्सेसिभ इयाराव बेफोरखौ रेगुलाराइज खालामनायनि खोथा बिथांमोनहा दिनै टेट पास खालामबाय गोबांथार सासेबो दिनै साख्रि होनो हायाखिसै माने टेटनिखौ बाथों स्कुलाव दासिमबो 3 बोसोराव सासेबो मास्टार्स होआखिसै बेजों बोरै जानांगौ जोंनि स्कुला बोरै सोलिनांगौ जोंनि बर' गथ'फ्रा ट्राइबेल मानसिफोरनि गामियाव गथ'फ्रा खम गभर्नमेन्टआ मोनसे आयेन बानायदों 25 जन जुदि छात्र छात्री गैया स्टुडेन्ट गैया बे एलपि स्कुला थानाय नङा खाथियाव मार्चाप जागोन जोङो चेलेन्ज खालामबोदों जोंनि टाउननि नङा गामियाव जोंहा मानसियानो गैया गथ'फ्रानो खम गतिके जोंनि गामियाव 15 जनब्लाबो एलपि स्कुला थानांगौ मार्चाप खालामनो होआखै जेराव सानैल' दं साथामल' दं बेखौसो जोङो मार्चाप खालामदोंमोन खिन्थु दिनै बिथांमोना मा खालामदों जोंनि बिटिसिआव 400टा 400 एलपि स्कुला दा मार्चाप दानसिनो थानायब्ला बर' मिडियाम स्कुला बिराद बर' मिडियामनि खोथा बुङो बर' मिडियाम एलपि स्कुला दिनै जोबलांगासिनो दं मा मावदों नोंथांमोनालाय दिनै सुपार 50 होननानै बुंदों सुपार 50आ मा बिलाय हाग्रामा महिलारिया खालामबोदों आं खालामबोदों देरहासार बसुमतारी खालामदों जोङो नामाकरण होआखै जों नाम होआखै नोंथांमोना रेकर्डखौ नाय जोंनि दिनावहाय 2016 सननिफ्राय जोङो बेखौ जागायदों जोङो 25 जनल' हरोमोन कोनो राजनीतिक इन्टारफेरेन्स गैयामोन आईएएस अफिसार आईपीएस अफिसारखौ लाबोनानै जोङो सिलेक्ट खालामोमोन दिल्लीयाव जोङो कचिंआव हरोमोन बिसोरो सरकार फैनानै बेखौ 50 जन बानायबाय 25 जननि जायगायाव 50 जन बानायबाय आरो बेखौ मा बुंबाय सुपार 50 मोजां जोङो 25 जनल' हरनो हादों बिथांमोना 50 जन खालामबाय हायोब्ला 100 जन खालाम 200 जन खालाम बेखौ खालामनांगोन नामाकरण होदों सुपार 50 गाज्रि नङा खिन्थु मा बुंदों जों लायनो बेबायदि मावबोआखै जों जेबो खालामबोआखैनो जोंनि फरायसाफोरनि थाखाय आंनि दिनाव आङो बोसोरथाम मावबोदों 25 जन 75 जन स्टुडेन्टखौ जोङो अलरेडि दिल्लीयाव हरदों बे फोरमान ब्रह्मआ बिथाङाबो बे कचिंआवनो बिथाङाबो बाहागो लाफादों बिथाङा आईएएस जादों दिनै बिथांमोनहा जेबो मावाखै होननानै बुंदों सोंलुसो नोंथांमोनहा आरो रेकर्डखौ बिनानै नाय अफिसारफोरनिफ्राय जोंखौ जेबो मावाखै होननानै बुंदों आईआईटी फरायनायफोरनो जोङो 2 लाख होयोमोन आईआईएम फरायनायफोरनो जोङो 2 लाख होयोमोन डक्टर एडमिशन मोननाय मेडिसिनाव जायफ्रा थांदों बिसोरनो जोङो 2 लाख होयोमोन पीएचडी स्टुडेन्ट्सफोरनो जोङो 1 लाख होयोमोन एनआईटी फोरनो जोङो 1 लाख होयोमोन दिनै बिथांमोनहा बे फैसाखौ बारायनांगौसोमोन नाथाय बारायाब्लानो मा खालामदों बिथांमोनहा दिनै बन्द खालामदों पीएचडी स्टुडेन्ट्सफोरनो जोङो होबोनाय बे रुलखौ मानो सिफायनानै मानो बन्द खालामदों हयथ' सोरबा जायफ्रा जोंनि आंखौ बीपीएफनि नोजोरजों खोथा बुंदों बीपीएफ जानायखाय इउपिपिएलखौ रायनो खोथा बुंदों सोरबा साननो हागौ आङो आगोलनि रेकर्डखौ नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ आं बुंनाया नंगौना नङा नोंथांमोनहा इनभेस्टिगेट खालाम बीटीसी अफिसाव थां फुराना अफिसारफोरनाव थां
जि प्रिन्सिपाल सेक्रेटारिफोर बाहाय दङमोन जायफ्रा दिनै रिटायार जानानै न'आव दङ जाय सेक्रेटारिफ्रा बाहाय मावदोंमोन दिनै रिटायार जानानै दं बिथांमोनाव थांनानै सोंहै रेकर्डखौ दिहुननानै नाय आं बुंनाया सयथ' ना असयथ' दिनै बन्द खालामजोब्बायनो बे पिएइचडिफोरनो जोङो फैसा होनाय बे रुल बेखौनो सिफायबायनो डक्टर फरायनायफोरनोबो फैसा होलानो आईआईटी फरायनाय आईआईएम फरायनायफोरनोबो फैसा होलानो मा जाखो बेलाय आरो बुंगासिनो सुपार 50 सुपार 50 जों आं दिनै मोनसे खोथा बुंनानै जोङो 3 लाखल' होयोमोन 3 लाख मानो होयोमोन जोङो दिल्लीयाव कोचिं सेंटाराव एडमिशन मोननो you need 1,75,000 to 85,000 बाकी जी 1,20,000 थागोन you have to sustain for 1 year in Delhi spending in the PG 10,000 per month 10,000 monthly बाहायनानै नोङो paying PG आव 1 बोसोर नोङो sustain खालामनांगौ थानांगौ बिथांमोना दिनै जों जि खोनादों सोरबा कन्ट्रेक्टरनोसो हगारदों बिथाङा हस्टेल लाहैदों दिल्लीयाव आरो बे सुपार 50 खौ गासिबो बे एखे हस्टेलाव दोनदों जानाय लोंनाय बिथाङानो होयो दा सासेयाव 8 लाखनो 8 लाखनो सासेयाव सोरबा माहाजोनाबो गावनि फिसानो कचिं लानो थाखाय 8 लाख बाहाया आंबो बाहायनाय नङा आं बिदिखौ आं माहाजोनखा आंबो बिदिखौ बाहायनाय नङा रावबो बाहाया मानो बाहायगोन बिथांमोनहा जानायनि नामाव एथ' बे न' भाराया जुदि हस्टेल बानायनाया 2 लाख मान्थलिब्ला बेखौ 5 लाख मान्थलि खालामदों आंनि बुजिनायावथ' बिदिसो मोनदों दा बेबायदि गिदिर गिदिर खोथा बुंनानै लादोंसो नोंथांमोननाव दिनै अधिकार दङ आरो बे अधिकारखौ सामाजिक भाबै व्यक्तिगत भाबै नोंथांमोनहा मोननाय नङा राजनीतिक भाबैसो मोनगोन दिनै जि उपशासन खालामदों मिस रुल खालामदों रं एडमिनिस्ट्रेशन खालामदों मानसिफोरखौ मिसलिड खालामदों मिस इनफरमेशन होदों बे समग्रखौ जोङो परिबर्तन खालामनांगौ बिटिसि आव परिबर्तनखौ बिथांमोना लाबोआखै परिबर्तनखौ जों लाबोदों जिर'निफ्राय जोङो दिनैनि स्टेटासआव लाबोदों बिथांमोना परिबर्तननि खोथा बुङो थाइसे थाइनै थाखा रानदों बेजोंनो जोंनि मानसिफ्राबो गोजावदों भट होदों दिनै थेलाया मोनबाय थाखा गरसेल' गैला गामियाव रावनिबो सिपिआव थाखा गैया कन्ट्रेक्टरफ्रा बिल मोना 80% of total BTC money has gone back to other places outside BTC area मानो supply खालामदों all suppliers are not from BTC all suppliers from outside BTC बायबोरै फैसा मोनगोन लामा बानायाब्ला जोंनि गामिनि मानसिफ्रा बहा खामानि मोनगोन दालां बानायाब्ला जोंनि मिस्ट्रिफ्रा बहा खामानि मोनगोन बहा फैसा मोनगोन बे अबस्था जाबाय आं गोलाव बुंफ्रांबाय नोंथांमोनहा आं आसा खालामो गाव गावनि बिबेकखौ दिनैनिफ्राय फ्रि खालामदों आरो गावनि भबिष्यत गावनि हारिनि भबिष्यत गावनि देशनि भबिष्यत बिटिसिनि भबिष्यतखौ जोङो गोदानै दाफिननि आरो बेखौ दाफिननायाव नोंथांमोन युथ्सफ्रा गोबां दायित्व लानांगोन जोङो मिथिगौ जों बायदिया राजनितिकआव हाबोब्ला आंनि फिसाखौ साख्रि होनो हायैलाय खोमा गरसे गरनै मोननोलाय खोमा होननानै जोङो जोंनि बैसोनि मानसिया राजनितिकआव थाङो ओंखायनो एखनब्ला कंग्रेसआव एखनब्ला बिजेपिआव एखनब्ला इउपिपिएल एखनब्ला बिपिएफआव थाङो जोंनि मानसिफ्रा खिन्थु नोंथांमोननि बैसोनि मानसिफ्रा बिदि नङा नोंथांमोनाव एनार्जि दङ दिन रात नोंथांमोना खस्थ' खालामनो हायो बलेर' नाङा नोंथांमोननो जायखिजाया मिन्सनि कमिउनिकेशननि मिन्स नोंथांमोना खामानि मावनो हायो थाबायनानैबो मावनो हायो थाखा फैसानि नोंथांमोननो लब गैया नोंथांमोननि सोलिनो फरायनो न' भारा होनो लेखा बायनो बेखौल' नोंथांमोना लुबैयो ओंखायनो बे राजनितिखौ गोरा खालामनो जुदि हायो जोङो जोंनि भबिष्यतआव नोंथांमोननि जिबना दिनै बाहाय फैबाय नोंथांमोननि फंबाय बिनानावफोरनि भबिष्यतखौ जोङो सिन्था खालामनांगोन बिथांमोननि भबिष्यतखौ जुदि मोजां खालामनोब्ला जोंनि राजनितिकआनो थिग जानांगोन बेखायनो बिपिएफखौ मोजां राजनितिक दल खालामनो आरो बे बिपिएफनि फिलसफिजोंनो जोङो ज' ज' थांनानै
जोंनि बिटिसिनि भबिष्यतखौ मोजां खालामनो आरो दाबसिननो बे उद्देश्यखौ लानानै नोंथांमोना आदर होदो आरो जाय बिथांमोना दिनै फैबाय नोंथांमोननो बयनोबो गोसो सिंनिफ्राय अननाय आरो शुभेच्छा हरबाय আজি যিমান দেখা গাভৰু আহিছে আপোনালোক সকলোকে পুনৰবাৰ মোৰ আন্তৰিক অভিনন্দন আৰু শুভেচ্ছা জনাই মোৰ বক্তব্য সামৰিছোঁ। ধন্যবাদ।